ना मोनो इयाव माने दाथ' जाथ'वाखै दा अखा हाग्रोदों नालाय खुन्थाइ फिसा थिं बायनाय औवा बायनाय टटेल बेसेबां जायो लास्टआव हिसाब खालामनानै खिथागोन बेदर बेयावनो अमानि माबा दंमोन फार्म सिगां जोंहा फिसिदोंमोन नालाय औवायानो गोरलै गोरलै जोबथारनायलाय बे मोनसेयाथ' खामानि गैथारा माथो बाख्लायानो गायाखै गोरलैथार गुफुर गुफुर ओंखाराखै हेल' लोगोफोर माबोरै दं गासैबो आंबो मोजाङै दं आं सानो नोंथांमोना गासिनाबो मोजाङै दङ दायो आङो न'आवनो दं दिनै न'नि खामानि मावगोन नै जायगाया नैबायदि आरो ना ओमफ्राय नैयावनो जों मा खालामनो नागिरदों लायो दायो थिंसाला बानायनो नागिरदों थांनि हाग्रा जाजोब्बाय माने मानास जंगल बायदियानोसै मानास अलमस्ट मानास जाना दं जायगाया ओरै बैयाव जों आगोल सिगां अमा फिसियोमोन नै बेहाय दा अमाया गैथ'ला ओमफ्राय जिङावनो फुख्रि दं आरो ना बेहाय नाखौ बिदि होथ'वाखै फुख्रिया लेथ्रा जाजोब्बाय ना अमानि खिया ओरै फैयोमोन ओमफ्राय बिदिनो बाहेरनि ना हाबनानै थायो दिनैनि भिडिअआ बे मावनायखौनो आं देखायगोन आरो ना स' जायफ्रा गोसो दङ नायनो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम माबोरै खायो माबोरै मायो आङो फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन दे आरो बेयाव खामानि मावनो आं हारसिं मावा जेनेबा आङो ओरैनो जास्ट हेल्पार बायदि थाफागोन ओमफ्राय खानै मावग्रा लादों आरो ना न' खानाय खामानि नालाय नोंथांमोना मिथिखागौ धेमालि नङा आरो ना बिदि न' खानाय खामानिया बिराद खस्थ' जायो बिराद मेहनत नांगौ जायो स' ओंखायनोथ' सानै मानसि दङ ओमफ्राय आंबो एसे थाफाबाय ओमफ्राय जोङो मा खालामो मा मायो माबोरै खायो गासैखौबो आङो हानायखिनिखौ माने देखायलांबाय थासिगोन स' थौदो बिदिब्ला जों जागायग्रोनोसै औवाखौ लाना फैग्रोन दायो ना औवाबो गैया औवाखौ जों बेलेग मोनसे जायगायाव थांनानै दाननानै लाबोगोन दायो अके लोगोफोर दायो फार्स्टआव औवाखौ लांनो फैग्रोबाय जोङो न'आवथ' औवा गैखायानो ना मालायनि बारियाव बायदों आरो ना औवाखौ गासै 6 दाल लांगोन ओमफ्राय दाखालिबो लांना दोनखानाय दंमोन मोननै गासै 8 दाल थोगोना थोआ नायनोसै अके लोगोफोर दायो जों सफैबाय औवा दाननाय जायगायाव नायदो नै औवाफोरा बेबायदि आरो ना ओमफ्राय सेरावनो दुब्लिया दंजोबो सासे बिगोमानिनो इयो मालिकआ सासेयानो ओमफ्राय औवाखौ जोङो दानखांबायानो आरो ना रोगानायनि सानगासिनो माथिंजाय बोलांनांगोन बिदि ओमफ्राय ओरै हालेवना दोनबाय नालाय हाब्रुबो जाजोब्बाय नालाय थेवब्लाबो इसानो लांगोन सानबाय दायो दानबाय औवाया गोरलै गोरलै बांद्राय गोराबो गैया भिडिअ बानाय जायो पुरा न' खानायखौ खिथिजोबगोन दिनै नायदो नै दायो गामिनि लामा खिथिना होबाय आङो एसे अखा हाबानो हाब्रु जायोलै जा खस्थ' औवाखौ नैथिं लाना फैग्रोबाय आरो ना बै दुब्लिनिफ्राय बोनानै ओमफ्राय दा लांनांगौआ बिनिफ्राय बोनासो लांनांसिगोन एसे गोजान जायो बै नुहुरनायखिनियानो आरो ना बांद्राय गोजानबो नंद्राया एसेल' औवा दाननाया जोब्बाय दायो ओमफ्राय रोगाना दैया जोंना फाफ्लियाव बानबाय जिबौबो हाबना थायोलै बेखौ गानना थांनो हानाय नङा बेखौ गानना थायदो नै अबस्थाया गैला बुख्राखाजोब्बाय नांगौबासो नांगौ माने नाङाबाथाय ओरैनो गारना दोननाय जायोना दा आरो दैज्लां बोथोर फैलायबाय लेवार बिराद जायोलै दैज्लां बोथोराव सुनांगोन सुबाथाय साफा जागोनदां साफा खालामनो र' आं फार्स्टआवनो गानना लाबाय आरोना नै दायो एकदम लेथ्रालै थेवब्लाबो गानबाय उपाय गैया नै बेयो मा दंलायो फाथो दङ ओमफ्राय मैथा दङ ओमफ्राय ओरै हाइजें नैफोर हाइजें दङ ओमफ्राय लेस्रिमोन आरोना ओमफ्राय नै काक्रेल दे खांख्लर ना मा बुङो जोंनिथिं काक्रेल बुङो बे खांख्लरा नैयाव दंमोन दे साफा खालामना होआखै माने जायगाखौ बिराद जंगल जाजोब्बाय आं ओइयाव खनसे थांनायनि दे गोजाननिफ्राय देखायनि आङो दैज्लांनि बाथ्रा ना लेवार जाजोबो माने सिबौ बुथारलाय लाङोलै साइड जा स' नैबायदि दे नैयावनो बेखौ साफा खालामगोन दानस्रांगोन ओमफ्राय दानस्रांनानै बेहाय थिंसाला खानो नागिरदों आरो ना बिदि जोब्बाय औवाया आरो दंबावो गैला थोनांगौ दे नै बिदि नैयाव लाना फैजोब्बाय औवाखौ दायो दाननानै नै मोनसे जाबाय ओमफ्राय ओरै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै थब्रै लाबोखाद' हो थब्रै लाबोखादो थब्रैयानो थोगोन ओमफ्राय नैयाव दंखायो आरोना दाखालि खावसे मावनाय बिदि ओमफ्राय नैयो खाथियावनो अमानि माबा दंमोन फार्म सिगां जोंहा फिसिदोंमोन नालाय दायो गैला अमाया माने हाग्रा माबा बिलाइ जाजोबना दङ साइडथिंजाय नै बायदि दे ओरै माइ गायनाय दुब्लि दङ
जाजोब्बायानो जा ना मोनो इयाव माने दाथ' जाथ'वाखै दा अखा हागोन नालाय स' लास्टाव ना मावनानै गासै बेसेबां खरस जायो आं बेखौबो खोन्थानो हागोन आरो ना फुरा हिसाब खालामजोबगोन दै मिस्ट्रिनिफ्राय लानानै खामानि मावग्रानिफ्राय लानानै थिं बायनाय औवा बायनाय टटेल बेसेबां जायो लास्टाव हिसाब खालामनानै खोन्थागोन अमाखौ लाबोफिननांसिगोनलै जायगाया खालि जाना थायो माथो इमान मोजां जायगा बानायना दोनदो ना मासे लाबोना दोनफैफिननांसिगोन दानस्रांना लाग्रोनांसिगोन आरो बेफोर माखा खांख्लर मोनहैयो गैला साफाखौनो खालामना होआबा फिथाइ थाइनो हमबायमोन थायो थिगसो थायोमोन आरो दा न'खौ खानांसिगोन ना उपाय गैया नांगौ जाथारबाय सोर थानाय जायो नायनोसै मिनि माना सेरावनो खुन्थाइ दंफां नायलाय खुन्थाइ फिसा होनना बियो खुन्थाइ फिसा सोर मोजां मोनो बिराद गोखाबो जायो आरोना खुगा गोजाबो जायो खायसेया एवनाबो जानो हायो लकेल लोगोबो थोदैनि दिनाथ' दैखांना लालाय आं दायो नै थिं बायनो फैयो आरोना सालबार टाउनाव ओमफ्राय थिं दखानाव लाबाय आरोना लामाया नैबायदि लामा जिङावनो दखानाबो गासिखौबो मोनजोबो आरोना हार्डवेर दखान बियो बर' मानसिनिनो बेहाय थिंखौ लाबाय आङो गासै थिंखौ लादों साबखाना आरोना बिदि ओमफ्राय नै न'आव मोनफैखाबायबो आनलड खालामसै थांबायबो नै जाबायबो लगे बांद्राय गोजान टाइम नाङा खाथिसो नालाय लावदुम फिथा थाइसे ना थाइनै बाजारनिसो दे थाइसे सासेयाव थाइसे मोजाङै रानना जादो खुरा बुलायनाङा नों अरलायगोन सिनेमा बायदि जासिगोन आंना इयावनो फिथा लावदुम बरिया गोथाव थाइबायाव मोनबावो दायो बेलेगावथ' थाइबायाव मोनालै 10 थाखा लाजोबो नङा दा सानसे फिसाखौ 15 थाखा जादों 15 उनावबो ओमफ्राय फिसा जाबायबा थाइबायाव मोनहरो माथो आङो किटसेनाव फैबाय आरोना खामानि मावग्रानो ओंखामबो जाहोनांबाय नालाय ओमफ्राय ओंखाम संग्रा गैया जोङो अनजिमाजों आंजोंल' आरोना दायो न'आव दङ ओमफ्य आंनो रेडि खालामनोसै बयलार राइस लाखिया आलुजों बिराद मोजां माबानोसै संनोसै सामब्राम गुफुर लाखाबाय ओमफ्राय ओरै थावा होनोसै दायो थाव थांबाय दायो पियास थांबाय आदि बिराद बेदरो सामब्रामखौ एसे गोजा गोजानसो एवनोसै आङो सामब्रामा एसे गोजा जाबाय ओमफ्राय दायो बेदरखौ गारसननोसै थांबाय बेदरखौ दसे हालदै होआबासिनो एवफ्रामग्रोनो बेसेबां लायो दरनैसो न' दरनैल' होना एसे बुरजा हो दरथामसो होनानै दरथामसो मानसि जानाय ना मोजांनो एसे कालार सोलायजासे एवफ्राम लानोसै दसे थालांबावदोंमोन होना होबाय बेखौबो खामानि मावग्राफोरा माने बिराद जानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो दायो संथ'ला मानसिबो गैया नालाय ना बिराद खस्थ' जायो हानाय मानाय उपाय गैया लोगोफोर एसे इमारजेन्सि जानानै दंफांखौ माने बे खांख्लर बिफांखौ दानफायनांगौ जाबाय आरोना इमारजेन्सि माने न'खौ नांथारगौ जाना फैदों माने बेखायनो दानफायनांगौ जाबाय जेबो नङा दाबो खांख्लरा बिफाङा थैबाबो माने बेदराव थालांखायो नालाय बेदरखौ इखौ बेलेगाव जावखुनानै लाबोनानै होफैगोन दाबो समा जेबोआनो जायाखै बेनिफ्रायनो ओंखारनानै आरो थायफिनगोन फिथाइया बेदरनि कालारा एसे सोलायहांबाय दायो आङो आलुखौबो बेयावनो गारसनना होखानोसै एक्सट्रा एवना लालायला आथुरबो जाबाय नालाय आलु थांबाय दायो एसे गलायनानै बेलसाजों ओमफ्राय दाउखौ होना हरलै दाउआ माबा न'आव सिङावसो फैनो मोजां बांद्राय गोसा एरजाया बयलार नालाय गेब्लेनो नागिरो जेसेबां हायो एसेबां खमायगोन माबागोन आङो लासै एरनो नाजानि माबादो हाइजें होदो ओमफ्राय सामब्राम गुफुर होबाय ना सामब्राम गुफुरदो हाइजें होदो ओमफ्राय जेसेबां माबा दङ बेखौ होजोबबानो जाबाय मस्ला मस्लिखौ हो दायो संख्रि होनोसै दा साखिनानै खनसे होबावनांसिगोन दा एसे होग्रोनि
आरो माने न' सिङाव हाबबाय थायो आरोना आं माइरंखौ सारना हरबाय लासटे बेखौ दायो मस्ला थांबाय हालदैखौ बोखानोसै हालदैखौ होग्रोना लाखानि आङो हालदै मस्ला गासैखौबो होजोबबाय खनसे एरनानै ओमफ्राय दै होनासै सिथाबहांबाय एसे माबोरै जादों कालारा गोमो जाबोबायना एसे गोथाव मोदोमबाय गोमो जाजोब्बाय दायो आङो दैखौ होना होनोसै दै होनानै संबाय थानोसै माने बार होफिनबाय थाला खनसेनो होखासिगोन माने टाइमा एसे खम नालाय जोंनाबो खामानिया मा जालांखोथाय दायो दै थांबाय ग्रेभि जागोन नालाय बांद्राय जों दै होआ बेखिनियानो जाहैसिगोन दे ओमफ्राय 1 घन्टासो 1.5 घन्टासो मोनबाय थानोसै लाबलाय खोबग्राखौ लाबलाय नोंसोरलाय 1.5 घन्टानि थाखाय खोबना दोनसै जायो जाबाय मोनबाय था खामानि मावनायाव फैलायबाय बेसेबां हाखोलै ओरैबो थांलाय ओरैबो फैलाय दा जों ओंख्रियाव फैलायबाय आङो नायनि र' खनसे माबाना होनि गोदौबायलै बिराद मोजां मोदोमथारदों नांबावगोन र'लाय आलुआ मोनगोना मोनाखै कालारालाय नांबावगोन नामाब्रा आलुखौ एसे फिसा खालामना होनि र' माबा नाख्रेबना होनि र' ओंख्रिया मोनबाय नै दायो एसे रोसियैनो लाखिबायना इसोरो रोसि जागोन होनना बुंदों माने रोसि जागोन बुंनायखाय रोसियैनो लाखिबाय थिगानो बिराद मोजां जाबाय गोथावनो साखिबाय आङो ओंखाम जानोसै दायो बे बयलार ओंख्रिया जाबाय बेयो चिकेन ओंखाम ओमफ्राय दालि बिदि बानलु सिब्र दालि फैदो फै हायदो हेल' लोगोफोरना दिनै जोङो ना हाग्राखौ दानस्रांनायावनो मानायावनो मा जाखोलायो टाइमा मोनालाय लांबाय आरोना दा हरसो जाबाय अलमस्ट ओमफ्राय खामानिया जोबासै आरोना ओमफ्राय आङो मा खालामनो दा पार्ट 2खौनो लाबोसिगोन सानबाय आरोना स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय ओमफ्राय पार्ट 2खौ लाबोसिगोन आरोना गाबोन सोरांबानो रेकर्ड खालामगोन ओमफ्राय थाबैनो आपल'ड खालामसिगोन दै स' नोंथांमोना पार्ट 2खौ नेना थाबानो जाबाय ओमफ्राय बेखिनियानो दिनै आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ गासैनिसिमबो